बेस्ट रिपर्टार्स आरो बेस्ट चेनेल, बेस्ट एंकर, बेस्ट स्क्रिप्ट राइटार बेबायदि जोंनि माखासे गिदिरमा सुबुंफोरनि मुङाव जोङो बेबायदि बान्था जोङो फोसावदों। क'क्राझार सोहोराव बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि मोनसे मावफुं मेल जिरायनाय जायो आरो बेयावहाय जोङो माखासे गोनां बाथ्राफोरखौ सावरायनाय जायो आरो बे लेखायैनो जोंनि जिल्ला आफादफोर दाफुंनाय माखासे जिल्ला आफादफोरा जोंहा अलरेडि दंखायो आरो माखासे जिल्ला आफादा दिफां जानानै दङ। बेफोरखौ दाफामफिननायनि हाबाफारि जों बेखौ खम समनि गेजेरावनो मावफुंनो थाखाय दिनै जोंनि मेलाव जों सावरायलायनाय जादों आरो मोनसे गिदिरथार जोङो दिनै बेवहाय थांखि आजावदों। बे जाबाय मा, जोंहा जिहेतु बर' रिपर्टार्स एबा खौरांगिरि जोङो सोरजिनायनि थांखिजों एबा मोजां जोंनि गेजेराव निउस सेटेलाइट चेनेल भबिष्यतआव जोङो दिहुननायनि थांखि जोंहा दङ आरो बे लेखायैनो जोङो निउस पर्टेलनिफ्राय माबायदि जोङो सेटेलाइट खालामनो हागोन बेफोरखौ जोङो सावरायलायनाय जादों आरो आफा अबंगसायनि अननायाव बा जोंखौ जुदि अनोब्ला खम समनि गेजेरावनो जोंनि निउस पर्टेलनि बिगोमाफोर बा बिथांमोननि फ्राय जोङो सानसेब्लाबो निउस पर्टेल बेनो निउस पर्टेलानो सेटेलाइट चेनेल जोङो दिहुननो हाहैगोन। बे बाथ्राखौ जोङो गुवारै सावरायलायनाय जादों आरो जोङो थुलुंगा हिसाबै जोङो खौरांगिरि बेस्ट रिपर्टार्स बेबायदि जोङो बान्था जोङो फोसावनो थाखाय जोङो राहा लादों आरो बे लेखायैनो बेस्ट आरो बेखौ जोङो फैगौ जोंनि कनफारेन्स जागोन एनुवेल कनफारेन्स, बे कनफारेन्सआव जोङो बेखौ कनफार खालामगोन, बेखौ जोङो रानगोन आरो जोङो दिनै जोंनि माखासे जोंनि बर' खौरांगिरिफोर बा बर' निउस पर्टेल दा बेनि माखासे जेंना जेंसिनि सायावबो जोङो गुवारै सावरायलायनाय जादों आरो बेवहाय जोङो माखासे जोंनि मानसिफोरा एखमबा जोंनि निउस पर्टेलनि खौरांगिरि बा निउस पर्टेलनि माखासे निउसफोरखौ लानानै जाफोर कमेन्ट्सफोर होयो, दा बेनि सायावबो जोङो गुवारै सावरायलायनाय जादों। मानो होनना बुङोब्ला जोङो निउस पर्टेलनि बिगोमाब्लाबो रिपर्टार्सब्लाबो जोङो एसे सोलोंफुनाय जोङो रिपर्टार्स हिसाबै बा चेनेलनि बिगोमा हिसाबै जों खामानि मावगासिनो दङ। दा बेवहाय जोङो नुदों जे माखासे मानसिफ्रा ओरैबायदि कमेन्ट होयो, जाय कमेन्ट होनायखौ जों फरायना नायोब्ला जोंनि रिपर्टार्सफोरा मरेल डाउन जायो, गोसोआ दुरबल जायो। दा बेफोर बुस्थुनिफ्राय जाहाथे जायफ्रा कमेन्ट होलायो जाहाथे एसे कनस्ट्राक्टिभ कमेन्ट होनानै जोंनि रिपर्टार्सफोरखौ जोंनि चेनेलफोरखौ जाहाथे थुलुंगा होयो, जों बेफोरनि सोमोन्दैबो एसे गुवारै सावरायलायनाय जादों आरो एखमबा फिसा दायावनो जोंनि चेनेलफोरनि सायाव माखासे मानसिफ्रा केस होनो नागिरो, माखासे खोथा बाथ्राफोरखौनो जोङो जोंनि सायाव केस होनो नागिरो। दा बेफोरखौबो जोंनि माखासे बेबायदि मेन्टेलिटिनि मानसिफोरखौ जोङो खावलायनो लुबैदों, नोंथांमोनाबो माबाफोर जुदि बुंनांगौ दङब्ला, माबाफोर जुदि फोसावनांगौ दङब्ला नोंथांमोनाबो फोसावनो हायो आरो बेखौ लानानै जोंनि उन्दै रिपर्टार्सफोरनि सायाव जाहाथे केस मकर्दमा खालामाब्लासिनो जाहाथे मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों आरो माबाफोर जुदि गोरोन्थि नुयोब्ला जोंनि बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि आफादगिरि दं, नेहाथारि दं, नोंथांमोना जोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै बा जोंखौ लिंहरनानै सावरायलायनो हागोन। जाहाथे जोङो जिहेतु गासैबो बर' फिसा हिसाबै दिनै जोङो मोनसे जातीय सेन्टिमेन्टजोंसो जों निउस पर्टेल रिपर्टार्स बियो जोंनि जोनोम जादों होनांगोन। मानो होनना बुङोब्ला दिनै गुबुन हारिया सेटेलाइट चेनेल दङ, गुबुन बिजोंनि एसामिस, इंलिस, हिन्दी, बांला गुबुन रावनि बेबायदि सेटेलाइट चेनेलफोर दङ, निउस पर्टेलफोर दङ, बिथांमोना गोबां जौगाबाय नाथाय जोंनिया जौगायाखै। दा बेखायनो जोङो खोब सिरियासलि बेनि सायाव जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बे लेखायै जोङो दायो बर' निउस पर्टेलाबो गुबुन हारिनि बायदि दायो एसे जौगाबाय होननानै जोङो साननो हायो। दा जोबथारनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैदों, जोंनि जिहेतु निउस पर्टेल बा जोंनि खौरांगिरि बिथांमोनखौ नोंथांमोना जाहाथे बयबो अनसायो आरो इयुनाव जोंनि हारिनि थाखाय खामानि मावनायाव नोंथांमोना जोंखौ अराय सम थुलुंगा होयो। आङो बेखिनिखौनो खावलायबाय। गोजोन्थों।